नै आबा हाबि नोमबै नोमबौआ मालाथो सफैबावगोन फन खालामबावनायसाय फैयाबाबो जायोलै बिसोरो बेफोरबायदि समाव बिदि होनना जायो नामा बयबो फैनांगोन माथो आंनि आनैजोना मिलिसा मिलिसा मामि बिमानैजोंनो जि मोजां थागारबायहाय बियो औथ' आरो बाजै आंनि बियानैजोना आंजों थाया मा जानो थुनथिलेजों थाना देरगोन आरो मामि मिलिसा नों आनैजों थादों औ मिजिं माखासे आं जानाय लोंनायखौ नायहैनि र' दे नानियाबो बारा गोबाव थानाय नङाना नायहैथां आंनि आनैजोना मिलि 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 ओमफ्रायथ' ना दा नोंनि फिसाजोआ एकदम किउटखा दे ओमफ्राय आंनि बायदि नुयो ना जोंहा इलिसा बायदि नुयो आदा मानसिनि महरथ' देरहोलां सोलायहोलां बेफोरबायदि जालांगोन आरोना दाथ' बाराबो मोजां बुंनो हाया थेवबो जोबोद किउटखा आरोना गावनो ओमफ्रायथ' आदा नों गैयाब्लाबो ना आं गेलेफैबाय थागोन जोंहा आनैजों जागोन दे नोमबाजैयाथ' नै हारसिंबो जागोन ना फैबाय था दे नानि मिलि आंनि सना जोंहा सानैजों गेलेगोन नोंबो थाब देरनांगौ आथु लेखा गोरों जानांगौ दे गथ' मिलिसा सना आंनि नोंनि फिउचाराबो ओरैबायदि हिट जानांगौ दे जेरै नोंनि मुङाव आइ आफानि मुं दं देरो बिसिनि मुंखौबोथ' लाखिनांगोन ना देनां देरबोला सिख्ला देरनाय नै जाबोला आंनि सनाया थाथ' दे नानि आं एसे खामानि नायनि औ दे आदा औ दाथ' नै बयबो फैजोबखाबाय नोंखौ नायनो नोंनि मुंखौबो खोनासंनो ओइ सान औ नै नायद' बियानैखौ बामद' दे आफा सना बामना होखा बेनोसो देनां गावनि फिसालाखौबो बामनो रोंगोन दानो सोलोंखाबाय सान सोलोंनांलाया दे सानालाय जेब्लायबो अनखायोना आरे बाबा मालायसो आथ' आंनि आनै मामे नै सोरां आइमोना फन हरमारदो दे माला सफैगोन हैद बानायबो मोनलाय लांला आं दा फैगोन माबा मोनसे हांगामा खालामगोन अब्लाबो आरो खेबसे सोंहरफिनाबा दा आरो हजोंबो न'आव थांबा दावराव जालायगोन ना जोंखौबा बिदि गोबां बाथ्रा औ आरो दहाय बुंखादोंमोनानो बुंज्रांदोंमोन फुङाव बे हाथरखि फैबा आं थांनायाव गैया माया मानोथो बाजैखौ एथ' सैया दे आबैया होआयै मिथिया आबा मा जाखो नोमबैयानोथ' बोरबायहाय बियो बुरैनायखायनो वाटा नाम्बारा मा जाखो गोबावथारबो जाबायना औथ' आरो बिराद ओमफ्राय नोंथ' नोंहाबसो दंखायोलै मादै गोदोनो हाबा जाबायलै आङो आयु औ एसे बेलेन्सासो एबारबो जोबबावबाय नामा नङालै मादै बेलेन्स जोबाखै एबार माने बिसोर हमासैनो SMS बो हरदोंमोन आं गैया ओमफ्राय रावबो जेबो रिप्लाइखौनो हरालै माने नायाखैनो खोमा सासेनोल' हरदोंमोन आं SMS खौ बेलेन्सबो बुरजा गैखाया नालाय बेखायनो SMS मोनसे हरबाय आं गैया नायासै दां आफाया बिदिनोलै मादै माने नाम्बार गोदानबा हमनो नागिरा खोमा बिसोरो दे अब्लाबो नोंथ' थांखासिगोन ना बाबु जेबो टेनसन गैला दे औ बाद दे आरो फन बेलाय आं मेहेरानो मानसियानो थांखासिगोनबा माथो खालामबावनो डाइरेक्ट थांसै ओमफ्रायथ' नोंहामजो दंलै मादै नोंहामजो आयु बेखायनोथ' फट' दंनाय मोनबा नायजागौमोन होनदों आङो जोङो फट'खौलाय मानो मानसिखौनो देनां लाबोनोसै आङो माइ वाइफ हाथरखि ए बिदिबा बिहामजोबो दंबावलायोसो जोंथ' हाबा जानाय नङासो सानोमोन जाबायलां मादै गोदो गोदायनो आराम मोननानैसो लाखानाय दे फिसा मालाबा बिहामजोखौ लानानै आलासि जाफैबानो जाबाय जोंनाव मानो फैया जानांगौ दे 100% आदै फैखागोन आङो जोंहा नानि रश्मियाबो मेला नायनो होननानैनो फैयासै बिमादैनिफ्राय नङाबा लोगो मोनगौमोन एबार खनसे फैबावबा लोगो मोनसिगोन मादै दाथ' आं उफाय गैया थांनांसिगोन ओमफ्राय नैहाय आदै फैसायाबो जोंनाव एसेबांबोथ' गैया नाथाय नोंहाबो थांनो एसेथ' नांगोन ना बेहाय 10,000 रां दङ बाबु बेखौनो लांसाबदो ओजों एसे गारि भारायावबोथ' नांगोन ना अ जागोन दे मादै आं लाङाबो बुंनो हाथ'ला बेखौ लांखानांसिगोन आङो माने आं जेरैखि जायाबाबो थांथारगोन न'आव नोंसोर एसेबां खस्थ' खालामनाय रांखौबो आंनोसो हरनांबाय मादै जेबो नङा आदै नोंल' न'आव मोजाङै मोजां सौहैथोंसै नाथाय नोंसिनि एकाउन्ट नाम्बारखौ लिरना हर मादै एकाउन्ट नाम्बार नाथाय मानो बाबु माने आं हजों सहैबानो ना नोंसिनि रांखौ हरफिनगोन आं उनाव फैगोन थेवबो नोंसोरनो थाखाय आं हरफिनग्रोगोन आदै दे बेफोरखौलाय मानो सानबाय थाबावखो नांलाया दे बाबु औ बेफोरखौ दा सानसै नोङो दे बाबु थेवबो आंहा गोसोआ खें मोनोना आदै आं न'आवल' सहैथों ओमफ्राय सानसे नोंसिनि थाखाय माबा नङा माबा मोनसे खालामना होफैगोन आङो आंनिफ्राय वादा थाबाय बियो दे मादै थांथोंसैलाय आङो जोंहा लांदां मोनसिगोन नाथाय मा खालामनो आंबो थांनांगोन
दे आदै नोंसोरनि आशीर्बादावनो दिनै आङो गोदान जिउ मोनफिनदों इसोर बायदिसो नोंसोरबो आंनि थाखाय नोंसोरनि बेबायदि अननायखौ आं मालाबाबो थैजासे बावनाय नंला थुदोथ' बाबु दा ओमफ्राय फिलफिलिखौ लेंहरसै आरो टाउनसिम थांनानै बासखौ डाइरेक्ट लामायाव मेन रडआव थाहैनोसै ओइ बोराय आरो मोजाङै मोजां सहैहोहाय जोंहा आदैया जागोन दे बास फैजासे आङो थाबाय थाखागोन ना दसे उन्दुनो सानबाय माथो उन्दुनोबो ओंखारलालै लाखि गोसोनि बेमार जामारबायलै नोंना मानोना आं बै सिख्लाखौनो लोगो हमफिनबाय थानो लुगैबाय मा जाखो आं आइ डन्ट नो थेवबो लाखिया जाय बुस्थुखौ फसायो माने फसायो आरोना बे आंनि जाखाखानांगौखा जेरैखि जायाबाबो मोजाङै फैबायसै हनै नङाबा थिखोना लाबोनायावबो आं फावसायनाय नङा आंनि आइनि बिहामजोआथ' नोंखौनो सेलेक्ट खालामखाबाय आङो उफ लामब्रेबाबो जेबो नङा दे I like you honey मानोथो अनाखाना अन्थाव बाथाव जुलाफि बेबायदि जाबायबायनो बेनिख्रुइ साबसिनथ' नों लखि जाफैदो नोंलाय आंखौ मानो नागिरबावनो एबारथ' आंनो नागिरसिगोन नोंखौ आरो थाबैनो लोगोबो मोनगोन जों बेस्रा ओरैनोबाबो जोबोद खस्थ'यैसो जुलाफि सावगासिनो खेबसे नुनायावनो फसायबायलै आं नोंखौ मानसिफ्रा मा होनो बेलाय गोसोनिसो खोथा आजिखालिथ' आरो नोंना दंखायोबाबो जेबो नङा होमबाबो सरि नोंथ' आंनिनो जाखाथारबाय जाखासिगोनखा लाबोखासिगोन आं र' आरोथ' आइनो फैसाबो होनांगौलै दसे थाना हैनोसै आङो दाहारबो मानिबा लाथ'नाय दं होनदोंमोन ओमफ्राय बिनानावा दख'ना बायनो बुंदोंमोन एबारथ' आं फैसाखौनो होनसै गाव बायथोंसै आंथ' गस्लासो लाबोदोंना बेखायनो आइयाबो दख'ना लायथोंसै होनसै आरोना फैसाखौनो मोनथिगौना आयै आंनो जेबो नाङा खालि आं नोंसोरखौल' खुसि थाजानो लुगैयो आंनि गासैबो खामायनायानो नोंसिनावसो गारजोबगोन आङो आरोथ' मोनसे ड्रिम दंना न' मोजां मोनसे लुनो हानाय माब्लाबानि समाव मोनथिगौ आं माबा मोनसेथ' जाखागोनदां बेखायनो नोंसिनि फिउचारनि थाखाय माबा मोनसे खालामलांगोन आङो बुंनो थाङोब्ला आंनि खामानिया जोबोद गोब्राब आयै ओरैबायदि मोनसे हाखरावसो दंहैयो आङो मिलिसा आनै दिनैसो बामनो मोनथारबाय आं नोंखौ आरोथ' नोंनि महरखौबो दिनैसो नुबाय मोजाङै बाम दे हाथरखि बाम जों गासैनिबो आनैसो जाजोबो जोंहा नानिया ना सालथे जोंहा सान औ सालथि माथो आरोथ' मोनथिगौना हाथरखि जोंहा आनैयाबो नोंखौ सिनायखाबाय बे बिमानै होननानै माथो जाखो सिनायाबा जाबाय आंबो बिमानै जोंहा हाथरखियाबो बिमानै हाथरथोद साला नोंबो बिमाय जाबाय न सालथे जोंहा दिनै एसेबां खुसि फैदों सोरनिबा खमि दङबा नानि मिलिसा आंबो नोंखौ जोबोद अनखागोन आरोथ' नोंनि आमाया बेबो जेरावखि गैया मानो नोंखौ नाहरखागोन बियो जोंनि जिउसो जोंनि जिउ जों गासैबो बेसेबा अनखागोन ना जोंहा नानिखौ औ बेवाइफोर आरो जोबोद समायना जाखागोन बियो दानिफ्रायनो समायनाखा जोंहा रानि फिसाया ओइ हय देनां साननि फिसाफ्राबो एकदम किउटि फाय गोलोम मोलोम मुथु पातलु जाबा हामगौलै दोद मथु नाङालै आइदै खावलायखौ खेख्लाबजोबनो नागिरथारो इयो जारलासो जागोनहाय नोंसोरजोंबो मा हरबायलाय फिल्फिलि मा हर जोंहाबो एबार मिलाव सोरखियाव गाखोनांगौ नै साननांगौथ'ला आयौ आंथ' हाथारालै खिन्थुलि मानो हाया जानांगौ दे एकदम बारे हानांगौलै मिथिबायना बे जिउआ मोनसेल' बेखायनो गासैखौबो हाजोबनांगौ नोंसोर गाखोबा नोंसोरखौनो नायगोन आंथ' हाखाया दे जेबो नङा जों दंना माने आं दंना आमसे नानिखौ बिमानो हैनोसै आं नानि मामिजों थांदो दे आइजों मामि बोलेथ' नोंखौ जाय बायदि नुबायलै गथ'नि हाथरखि हा नंगौ नामा औरा एकदमबारे सोरबा नोंखौ नुबा नानिजों नोंनिसो नंलाय लांफ्लांगोन बे जायो नामा गोदाव सोरावनो जायोलै सानबानो जाया जानो वाव देनां आंनि फिसालाफ्राबो बेबायदिनो किउटि जाबा हामगौलै दे हानामालाय मोजाङानो जाबायबो औ हा बेनोथ' आंबो मोजां मोनदों नामखौलाय हा मोजांखौनो दोननो रोंथारदों आंथ' बे लामब्रे बे गथ'खौ दोनजानोसो बाबावदोंमोन बे लामब्रे थुमब्रे गथ'आ जोंनाव जिबायदि बुंहैबाय हाय उल्था मोनथिबायना आगै हाब आबैया थुनथुलिनि बाथ्रासो बुंबाय नामा दा खोनाबा बेहाबो जालायथारगोन ना मोजां सानाव मानो बेफोरबायदि दावराव खालामनो सानो आबै ओजों बेहाबो खोनाबा दावरावानो जागोन ना बेदरखौबा आं हैनो ना हैला हैबाबो दा रागासो जाबालाय आबैया आबैबो बिदिसोखा गथ'आ
अब्लाबो हा न'निसो नालाय बिदायाबो बुंबाय बिमायंआबो जेबो होना मालाय मुंखौथ' आं फसायदोंहाय अब्लाबो आं बेखौ दोनजानो बादोंमोन नांगौबा आंनो दोनगौमोन स्रायनो बे आबौ मिजिङाबो जेबोखौनो बुङा नालाय खर' गिदिर खालामबाय बेखौबो थुनथुलि ना मा हा मालायनि न'खरखौलाय माबोरैथो जों बुंजोबनो हानो आब' दे जोंहा आरामनो बेहाय मोजां मोजां फैबाय मोजां मोजां रायलायलांसै ना माथो औ आरो नै आगै बे थुनथुलि नामा ओरैबायदि थङालि हाबाब सोरनि न'खराव थांगोनसै सोर लांबाय बायगोन इसिबां दुस्थ'बो दुस्थ' खुगाफ्राबो लाजाया हा सोरबायदियाबा मोनलांफ्रांगोन खाफाल गाज्रि जागोनहाय आं हले बुंखायो सैथो बाथ्रा थुनथुलिखौथ' आङो जोंहानि न'खरावनो मोनलांगोन बायदिसो मोनबाय आबैजों आबैया एसेबो फसायथारा हनै ओमफ्राय जोंहा बेवहाय साना फसायमारो खोमादांहाय आं सियरथ' नङा अब्लाबो बुंदों सानदों दाबायदियाव बिहामजो मोनलांबा खम जालायथारगोन आबैजों माथो आबै मानो बिदि जालांखो दे माथो गोदो बिदि नंथारामोन नोङो आंखौ नुबानो दा गाज्रि मोनसिगोन आबैया आं थांला खोमालै बेदरखौ एलिसा बाजियानो होफैथोंसै र' आं थांफिनसैदां बेहाय आब' जाय जारसि खाफालसै नङा होमबा जोंनाबोथ' जोबोद खस्थ'यैसो ओंखारदों दाथ' बेवहायसो फैबावदोंदां दे बेफोरखौ बाद होदो जोंहा अमा बेदर जानोसैहाय आगै र' दाबो लाबोआ माथो रावबो लाबोबायानो हनै माथो माबा आबै नै लाबो लाबोबायमोन आं आबै लांनोसै ना खबरदार आबै एलिसा बाजियाबो माने एसे बेस्थ'ना उन्दैजों बेखायनोसो आङो बेदरखौ लाबोनाय जादोंमोन अब्लाबो नोंनि लाबोनायखौ नाङाहाय जोंनो नाङा आंनोथ' एकदम नांखाथारा जाया आं नोंनि लाबोनायखौ गोख्रै लां नोंनि बेदर लाबोनाया जाया आङो नोंबा मा मा लाबोगोन लगायनानै आब' हा माथो बुंखो बेफोरबायदि जेबो नङा दे एसेबां मानि नों जेबो मोनथियाहाय आगै जेबो मोनथिया नोंसोरो बे सासे रायखसनिसो बिनि आखाइनि जेबो जानायाबो फाबसो मोनसे बिनि लाबोनाय जेबो बुस्थुआनो बेफोरबायदि जेबो नङा आबै नोंसोर जेरै नानि उन्दैनि खुसियाव बाहागो लानो फैदों आंबो बेबायदिनो बाहागो लानो फैदों आबै आं जेबो गाज्रि गोसो लानानै फैयाखै आंखौ बिदि दाबुं आबै बेबायदि दासान आंखौ आरो नोंनि मोखांखौबो नायनो बायो बुंखादोंमोन आङो दादैखाय होननानै नुजाफैबावदोंसो दाथ' नुबायना उन्दैनि मोखांखौबो थांदो मोजां गोसोयैथ' फैखाथारा नोङो एकदमबारे नों फैबाय नालाय माबा मोनसे घटना जाखागोन थां गोख्रै थां दाथ' मुंखौबो मिन्थिखाबायथ' आरो जाखांबाय लोंखांबाय ना दे बोथिसे जानायनि जेबो नङा जानानै थां ओंखारलांगोन नोङो आङो आबै मानो बिदि सानो नों आंखौ मा साना बेफोरखौ बाद दोन नोंथ' खसमसो लानानै दोनखाबाय जोंनि न'खरनिफ्रायनो थांला होननानै जुरि बिहामजो मोनाव मानो थादों होनबालाय नोंलाय हो बिसिनि न'आवहाय दम जुदि गावबागाव खामायनानै जाहैथां हो माहाय मालायनाव सैमाफोरबायदि थाबाय थानोसै बिदि नङा आबै आबैयासो गावसोर आंखौ लाखिदों आंथ' नङाबा मालाबानो थांनो नागिरदोंमोन नों बायदिया थैस्रानांगौहाय मिन्थिबायना थैस्रानांगौ ओरैबायदि दा जोंनि आबैनि न'आव गाफैनानै बेहाय जुदि माबा मोनसे जायोब्ला गवा मोखां दादैखाय होनबाबो गुरब्ला देखायबाय थानाय बेलाय आरो हाबा फिसाइ थैनानै आंनि आबौ मेहेरा थैनानै ओरैबायदिसो देलायना ओरै बेराय ओरै थांहां बिदिसो खोनाबावदों आं माथो आंनि आबौ सानजोंबो माथो सिथाब बेरायहैनो नोङो फुजायावबो थांदों नों मानसिया आंनि आबौ साननिफ्राय गोजान थादे आंनि आबौ मेहेरखौथ' जाना लानानै दा आरो आंनि आबौ गेदेरखौबो नोङो माबानो सानदों फासायनो सानदों गावनि माया जालाव बिदि जाहोआ आङो गोजान जानोबा जा जोंनि न'खरनि गासिबो सोद्रोमानिफ्रायनो आबै आंखौ गाज्रि दामोनसै प्लिज अननानै आं बेवहाय मोजां सानाव मोजां गोसोयैसो फैदोंमोन से नोंनि आगानालाय मा मोजां जाबाय बायनोसै मा गोसो मोजां जाबाय बायनोसै ओंखारलांहाय दाथ' आबै एलिसानि फिसाजोखौबो नुखाबाय गासैबो मोनथिजोबखाबाय थांदो ओंखाम बोथिसेबो मोनजाबाय आंखौ बेफोरबायदि बुंनांलाया आबै आं थांगोन सैथान दै नोङो ओरैबायदि फिसाय गोदान लानो थाखायनो बे मा होनोमोनलाय आंनि आबौ मेहेरखौ माबा मोनसे खालामथारदों नोङो नोंनि साननायानो गोरोन्थि आबै आं मेहेरखौ खोमानानै बेबायदि खुसि मालाबाबो गैया दिनैसिम आं मेहेरखौ गोसोआव दङ गोसोखाङो बिनि मुंखौ लानानैनो आं दासिम थांनानै दङ आबै नों आंखौ मा खोथा बुंदों दे जेबो नंला ओंखारलांगोन आङो बेखायनो नोंखौ दा लिंहर बुंखादोंमोन आं मानिया न'खरनाबो नायनोबो आस्रायो आं ओंखारलां
लाबोनाय बेदराबो लांफा नङाबा गारसावजोबगोन आङो जागोन दे आबै नाथाय माबाफोर आंखौ जोबोद गाज्रि मोनदोंबा निमाहा होबानो जाबाय नाथाय आबै नों आंखौ जेखि बुङा मानो अब्लाबो नों साननाय बायदि नङाबानो जाबाय आङो ओंखाम ओंख्रि बहाथो खहाबावनो बेफोरबायदिनि महरखौ नुनानैलाय हा आबौ एसे बांद्रायबायमोन नामाथाय नोंसोर जेबो मोनथियाहाय आंसो मिथिगौ जोंहासो न'खराव भुगिनांदों नालाय दा बेफोरबायदि मानसिया नोंसोरनि न'खरावबो थाजानायबासो बुजिगौमोन आंनि आबौ मेहेरा ओरैनो गोमायाखैनोहाय बयबो बुंसोयोमोन दा आंबो फोथायबाय बेनि थाखायसो गोमादों दा आंनि आबौ गेदेरखौबो फासायनो नागिरगासिनो जि उन उन लांफायोहाय खारफाबाय थायो आबौआबो आयै हा बेखौनो गोसो थोगोनसै नामासै नैहाय गोसो थोनोल' मा आबौआथ' दाख्लै हाबाबो लागोनसो बुंबावलायथारदों आयु बेफोरबायदिखौ लाबाथाय गैलाहाय सयथिबो जिबनानो धंस' औहाय आबौ एसे नोजोर होदो होमबालाय दसे टाउनसिमबो थांना फैनांगौ एटिएमसिम थांसै फैसा बहननांगौ ना आरोथ' आइनोबो होनांगौ नालाय उफाय गैया थांनांगोन आरोथ' सना माइनावखौ लोगो मोनबा हामगौमोनलै नोंजों आंजों दि माला सौग्रावफिनबावगोन उफ मालाबा लोगो मोनना नों आंखौ रायबाय थाबावबा हामगौलै अके लोखि थुदो होमबालाय टाउनाव थांथ'नोसैलाय बे आइयाबो सोरनाव थांखो दाबो न'आवनो फैयासै दे आं थांग्रोनोसै दा फैनानै रायलायफिनसै जेन'बा आं दा थांबा सहैनायाथ' बिदिनो लेट जाखागोन थेवबो नै बाबु दाथ' फुजा बोथोर नालाय बेखायनो दा गारिफ्राबो एसे खारसोदों औथ' आरोलै आदै माने लक्ष्मी फुजा बोथोर ना आंथ' बै बोसोरावनो बेफोरबायदि समावनो बेबायदि जादोंमोन ना गोबां बायदि बायदि सिमां सानखालायदोंमोन आङो जे फुजा बोथोराव हाथरखि बिबैजों बेबायदि थांगोन बेबायदि बेरायहैगोन बायदि बायदि आरोना नाथाय मा खालामनो गासिबो फैमाल थेवबो गोसोखौ हमथाथारनानै थांसै आङो बोसोरसे मानि सम बारबाय माबा जालांखो जेबोखौनो मिथिला आंबो बे मोनसे बासआथ' थांखानाय नङाना दादै ओहो बाबु आरो मोनसे बास फैबावगोन बिसो थांगोन अके दे अके होमबा सनामोन दिनै भिडिअ'आ एसेनोसै आरोथ' माने भिडिअ'खौ होनायानो टाइमानो जायासै ना उल्थां फाल्थां बिदि जागासिनो मानो होनबा टाइम मथे होनो हायासै एसे बेस्थ'बो नालाय जेबो नङा दे सनामोन मोनायाव होनो हायैखाय बेखायनो एखनबा मर्निंआव होनाय जायो आरोना साननैसो बेबायदि जागासिनो आरो जाबावनो हागौ साननैसो जेन'बा मोनायाव होनो हायाबा मर्निंआव होगोन आरो बेबायदि नोंथांमोनाबो नेनानै थायो नालाय मोनायाव मानो होआसै आब' बेफोरबायदि बुंहरो ना अके थेवबो सम बहननानैबाबो लाबोखायो नालाय बयनिसिमबो लाभ इउ मेयारनिफ्राय बाय बाय न'आव थांनो ओंखारबायलै आङो दा फैनो गोनां एपिसडआव मा मा जानो थांगोन मा मा फैगोन मा मा जागोन बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर आरो लोगोसे लाइकखौ होनो बावाबानो जाबाय बिदिबा दिनै थांथ'नोसै दिनैनि एपिसडआ एसेनोसै बाय बाय गुड नाइट लाभ इउ सुइट ड्रिम्स आरो मर्निंआव जाय नायगोन गुड मर्निं ओमफ्राय दाथ' फुजा बोथोर नालाय फुजायाव थांब्लाबो माने नायखायो आरोना भिडिअखौ स' थेंक इउ स' माच दे सनामोन भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो एसे लेट जाबाय जानांगौ थेवबो हेपि लक्ष्मी फुजा दे बयनिसिमबो आरोथ' नागरथला गाखोहैनायनि खोथा दङ हाथरखि बिबैजों थांसै आंबो बे बाराव बे फुजाखौथ' नागारा आङो हारसिं जानायाव गैया थांगोन आरोथ' सोरबाफोर गाखोफानोबा फैबानो जाबाय आरोना